नांसिगोन दिनै UPPL-खौ परिवर्तन हिसाबै चेन्ज हिसाबै सोलायथायनायखौ लुगैनाय हिसाबै दिनै रोजा रोजा रायजोआ एक्सेप्ट खालामदों बेखौनो जों बुंनो हायो दिनै जों रावखौबो लेङाखै नाथाय निजा भाबै दिनै ओंखारबोनानै UPPL-आव बिथांमोना जगदान खालामदों पार्टियाव जइन खालामदों बेखौनो जों बुजिनो हायो कि दिनै प्रमोद बर'नि नेतृत्वआव लोगोसे गबिन्द बसुमतारीनि नेतृत्वआव दिनै UPPL-आ फैगौ BTC-नि बिसायख'थियाव मोजां सासन होनो हागोन आरो रायजो राजानि आखार आकांक्षा लुगैनाय बायदि बिथांमोना खामानिखौ मावनो हागोन जायनि जाहोनाव दिनै रोजा रोजा दिनै उदालगुरियावल' नङा दिनै गुबुन गुबुन जायगायाव दिनै UPPL-आव फैनानै माने पार्टियाव जगदान खालामनानै पार्टिनि थाखाय गावनि अनसलनि थाखाय खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना ओंखारो People Joint Action Committee for Bodoland Movement इफोरबायदि इलेक्शन दारायनायनि कुनु बाथ्राखौ जों दा खालामाखै नाथाय जोंनि गोबां मेम्बारफोरखौ जों UPPL-आव जगदान होनो थाखाय UPPL-आव मेम्बारशिप लानो थाखाय जों खावलायदों आरो इतिमध्ये गोबाङानो इतिमध्ये बिथांमोना जइन खालामबाय पार्टियाव बाहागो लाबाय किसुमाना बिबानबो मोनबाय आरो लोगोसे किसुमान जोंहा संगठननिफ्राय दङ जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन किसुमान नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बिथांमोना संगठनिक भाबै UPPL-आव जइन खालामनो हाया नाथाय फैगौ बिसायख'थियाव पिपल जइन कमिटिनि जेसेबां मेम्बार अर्गानाइजेसन दङ UPPL-खौ माबोरै BTC-नि सासनाव लाबोनो हागोन बिथांमोनखौ माबोरै पावाराव लाबोनो हानानै मोजां सासन खालामनो हागोन बेनि सायाव जोंहा सम्पुर्ण मदद आरो सहाय थागोन आरो दिनै बिगत 15 बोसोर लोगोसे बोसोरनैया बिथांमोना इन्टारिम हिसाबै बिथांमोना खुंथायखौ BTC-खौ खुंनो मोन्दोंमोन नाथाय जों दिनै नुनो मोन्दों दिनै जे डेभेलपमेन्ट जे उन्नयन मुलुगनि जे मानदण्ड बे बुस्थुआ बिथांमोना लाखिनो हायाखै आरो लोगोसे एन्टायर BTD अञ्चलाव जे मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लायाव जे डेभेलपमेन्टआ इकुवेल स्टेटास भाबै बिथांमोना जायाखै आरो जुदि जों बुंनो थाङोबा जुदि CBI इनकुवारिखौ जुदि भारत सरकारा होयोबा जुदि जों रायजो राजा दाबि खालामो CBI इनकुवारि खालामोबा दिनै गोबां बिथांमोननि EM हयथ' मन्त्रि MLA-आबो जेलाव थांनानै दिनै लालु प्रसाद बादि यादवआ जेलाव थांनानै जेलाव सारा जीवन जेलाव गावनि न'खर खालामना दं बेफोरनो बिथांमोनाबो खालामो जायनि थाखाय जों बुंदों जेनेका बिफां लाइफाङाबो दिनै जुगाबो परिवर्तन लुगैयो चेन्ज लुगैयो बेफोरनो दिनै BTD अञ्चलाव निका सरकार आनकराप्टेड सरकार दिनै रायजो राजाखौ समान भाबै नायनो हानाय उन्नयनमूलक खामानिफोरखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ समान भाबै खामानिखौ मावलांनो हानाय आरो लोगोसे रायजो राजानि खोन्था बायदि सोलिनो हानाय बेफोरबायदि सरकारखौ नांगौ आरो जों लुगैदों दिनै UPPL-आ बेनिनो मोनसे प्रति उत्तर बेनि उत्तर आरो बेनिनो बिकल्प हिसाबै दिनै UPPL-आनो दिनै देरहासार जानानै फैगोन रायजो राजानि अननायाव रायजो राजानि बिश्वासाव बेखौनो जोङो कामना खालामो लुगैयो ओरैनो किसुमान बाथ्राखौ दिनै BTR सुक्ति जानाय लोगो लोगोनो दिनै BTR-जों इ अञ्चलनि थाखाय जेसेबां जौगानायनि आसुनि लाबोनाय जादों बेसेबां जौगानायनि थाखा फैसा लाबोनाय जादों बे मोजां भाबै बितरन जानांगोन मोजां भाबै खामानियाव फैनांगोन आरो खामानियाव फैनांगौबा दिनै प्रमोद बर' बादि लिडार गबिन्द बसुमतारी बादि सासे दैदेनगिरि जि लिडारनि बिजनेसनि मोनसे भिजन दङ मा उन जोलैनि थाखाय मा खामानिखौ मावगोन आरो इ एरियायाव मा अबे दं बेखौ बुजिनो हानाय आरो लोगोसे बेक्तिगत स्वार्थखौ दोननानै रायजो राजानि स्वार्थखौ आवगायलांनानै खामानिखौ मावनो हायो बेखायनो UPPL-आ खामानिखौ मावगोन होननानै आं सानो आरो